खुलुमबाय आंनि मुङा प्रफेसर नार्जारि जिल्ला उदालगुरि बियाब टंला गामि बिसोमपुर दैबारि बादायारि नं 7 बाथौ बिबुंसारनि अनलाइन बादायलायनायनि गेजेरजों नैथि दिनखरनि खाफाल सायख' आनजादनि गेजेरजों आंनि बाहागोआव गोग्लैदों ओंखाम गोरलै जानाय फोरबो। ओंखाम गोरलै जानाय फोरबोआ बाथौ धोरोम सिबियारिफोरनि ब्रैथि फालिनाय फोरबो। ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ आघोन दाननि 9 खालाराव खुमारि मोदायजोनि मुङाव फालिनाय जायो। इसोरनि सोरजियै मावगोमा गोहोजों काति दानाव बरायनानै मोननाय माइरं गोरलैखौ ओंखाम एबा आदार महरै जाजेननो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबबोनाय खान्थियानो आघोन फोरबोनि फालिनाय गुबै गुमुरथि। बेनिखायनो न'नि माइनाव आरो आफा इसोर बोराइ बाथौनो माइरं गोरलैखौ बावजेननाय खान्थिखौनो ओंखाम गोदान एबा ओंखाम गोरलै जानाय फोरबो होननानै बुङो। ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि सिगाङाव ओंखाम गोरलै फोरबो जानायनि सिगाङावनो आघोन दाननि 1 खालारनिफ्राय 9 खालारनि गेजेराव माइनाव लायनाय नेमखान्थि दङ। माइनाव लायनो थाखाय न'खरनि जायखिजाया आइजो थांनो नांगौ। माइनाव लायनो थांनायनि सिगां न'खराव बाथौसालि आरो न'खरखौ लिरस्रां सिबस्रां खालामनानै गोथार खालामनानै लानांगौ आरो न'खराव ओंखाम ओंख्रि गोथार संनानै गालांनो नांगौ। बेनिफ्राय माइनाव लायनो थांनांगौ। माइनाव लायनो थांनायनि सिगां माइनाव लायनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ जगार खालामनानै लाग्रोनो नांगौ। माइनाव लायनो थांनायाव गोनां जानाय बेसादफोरा जादों लाइजौ जरानै, आलारि बाथि 2, गय जरानै, फाथै जरानै आरो बिबार बावथाय बायदिसिना लानांगौ आरो खादा गंसे आरो खासि आरो फालि गुफुर गांसे लांफानांगौ। माइनाव लायनो थाखाय माइसालि माइखौ लाबोनाय जायो। माइसालि माइखौ जेखिनि जायगायाव हानाय जागोन बे जायगायाव एसे लिरस्रांनानै दै गोथार सारना लानांगौ। बेनिफ्राय लाइजौ बनानै आलारि बाथि फोजोंनानै माइनाव बुरिखौ खुलुमनानै लाग्रोनांगौ। बेनि उनाव माइखौ खासिजों सुबा होनाय जायो। सुबासेखौ बोराइ बाथौनि मुङाव, सुबासेखौ न'खरनि मुङाव, सुबासेखौ बिबायारिफोरनि मुङाव आरो सुबासेखौ एम्फौ एनलानि मुङाव हानानै लानाय जायो। बेनिफ्राय हाखांनानै फालि गुफुरजों मेरायनानै खादायाव लानाय जायो। बेनिफ्राय आलारि बाथि फोजोंना खादायाव हा मोनसे फोजोंनाय जायो। बेनि उनाव न'आ लाना फैनो थाखाय खर'आवबा रुजुनानै लाना फैनाय जायो आरो बे माइनाव लाबोनाय समाव उनथिं न'आव सफैनाया लासे उनथिं नायफिननो मोना आरो रावजोंबो रायदावनो मोना होननानै फोथायनाय दं। बेनिफ्राय न'आव सफैनायनि उनाव बे माइ बिजौखौ बाख्रियाव एसे दोननाय जायो आरो इसिंनि माइनाव सालियाव दाइनिसो दोननाय जायो। बेनिफ्राय ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि गाहाय फालिनाय खान्थिफोरा जादों गिबियावनो न'खरनिखौ बुंग्रोनोसै। न'खराव गिबियावनो बाथौसालि आरो न'खरखौ लिरस्रां सिबस्रां खालामनानै आलारि बाथि फोजोंनो थाखाय बायदिसिना बावथायफोरखौ जगार खालामनानै लाग्रोनांगौ। बेनिफ्राय दौरि दौसिया दै सारफायनायनि उनावसो बावनाय जायो। बिब्दिनो रायजोनि बाथौसालियावबो फुङावनो दौरिफोरा दुगैस्रां लोबस्रां थांनानै बाथौसालिखौ लिरस्रां सिबस्रां खालामनानै लाग्रोनाय जायो। बेनि उनाव फिरफिला बिर होनाय जायगाखौ लिरस्रांनांगौ आरो गोथैसि बावनाय लिरस्रांनांगौ। फिरफिलाखौ फुंनि 7 आरो 8 रिंगानि गेजेराव बिर होनो थाखाय आफादगिरिखौ खावलायनाय जायो। बेनि उनाव गामिनि सोरबा सासे गाहायला एबा गोरों गोराखौ लानानै गोथैसि बावजेननाय हाबाफारिखौ जागायो। बेनि उनाव बाथौ सिबिसालियाव दौरि दौसिफोरा गिबियावनो लिरस्रां सिबस्रां खालामनायनि उनाव गोथार अन गुन्दै सारनानै लाइजाम बनानै गय जरा, फाथै जरा, खांख्ला, माया जे बायदिखौ थुनानै
आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनाय जायो। बेनिफ्राय गामिनि रायजो राजाफोरा सफैनायनि उनाव आर'ज हाबाफारिखौ जागायजेनो। आर'ज जोबखांनायनि उनाव ओंखाम जानाय जायो। ओंखाम गोरलै जानायाव गिबियावनो न'खरावब्ला सानजा मोखांथिंगालै आलारि बाथि फोजोंनानै आरो न'खराव आबाद मावनायाव बाहायनाय बायदिसिना आइजें आइला, नांगोल, जुंगाल, खदाल, खासि, हाथुरा, बायथारि, सेखा बायदिखौ थियारि दोननानै बेयावहाय गांसे बनाय जायो। बेनिफ्राय रायजो राजानो ओंखाम राननायनि सिगां बेयाव ओंखामखौ होग्रोनानै बेनिफ्राय खुलुमनानै बोर बिनाय जायो। बेनि उनाव रायजो राजानो ओंखामफोरखौ राननानै जाहोनाय जायो। जाहोनायनि उनाव जेब्ला थामजि जन जायो अब्लानो गय खान्दिफा होनानै जाहोनाय जायो। जाहोनानै थांनोसै समाव गेदेरखौ खुलुमनानै उन्दैखौ अननाय होनानै बिदाय होनाय जायो। बिब्दिनो ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिनाय जायो। एसेनोसै।